उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै पानेरि दख'रा एबसुआ जोलुर बादायलायनाय खुंदों। हादरनि 78थि उदांस्रि सानखौ हादरनि दाब दाब जायगायाव बायदि हाबाफारि खुंनानै रंजानाय बायदिनो गुबुन गुबुन जायगाफोराव जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानायखौबो मैयानि सानाव नुनो मोननाय जादों। बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि दख'रा एबसुनि बानजायनाय आरो बरमुकुलि दालाइ एबसुनि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारिजों बरमुकुलि धर्मपुर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव रायजो राजाफोरखौ लानानै बोथिसे ओंखाम जालायनायनि गेजेरजों दानि आरो आगुनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जायो। दिनै फारागथि गैयाबालानो उन्दै गेदेर दिनै जथायै मोनसे जोलुर बादायलायनाय मावो। बे समाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे आं दिनैनि बे समाव बड'सा मिडियानिसिम साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे दिनै बे समाव बरमुकुलि इउनिट एबसुनि आन्दाराव जि लोगोआरि जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदों दि गेलेमुवारि बिथिंनिफ्रायनो जोंनि दानि जिथु समस्या, माखासे समस्याफोरखौ जोङो फोजोबस्रांनो हायो। लोगोसे बे गेलेनाय बादायलायनायनिफ्राय गेलेनायनि थ्रुयैनो जोंनि जायगानि ओनसोलखौ बा ओनसोलनि खामानिफोरखौ मावनो हायो, ओनसोलखौ जौगाखांहोनो हायो। लोगोसे जों गावनि हादोरखौबो जों जौगाखांनो हायो। बेनिखायनो आङो फोथायनाय दङ जे गेलेनायनि गेजेरजों जोंनि हादरखौ बा गावखौनो जोङो माने फोजौलांनो हायो होननानै आं फोथायनाय दङ। बेखायनो दिनैनि बे जोलुर बादायलायनाय बा जोलुर गेलेनाय, बेवहाय गोबां सुबुंफोरा थुबुर जादों आरो बे ओनसोलाव अन्तत बेकवार्ड जायगा, बे भारत भुटान सिमनायाव थानाय गामि, थेवब्लाबो बिथांमोना दिनै बे जोलुर गेलेनायाव बाहागो लानायखौ जों नुदों। लैहोर लैहोर रायजोफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो दिनै बिथांमोना मोनसे सिमां दङ, गावनि गथ' गथाय, गावनि फिसा फिसौखौ, इयुन जोलैखौ गेलेनायनि गेजेरजोंबो बिथांमोना फोरोंलांगोन, जौगाखांहोलांगोन आरो बिथांमोना बे हाबिलासा दङ होननानै सानो। बेनि गेजेरजों आं मोनसे धन्यबाद होनो सानदों जोंनि पानेरि दख'रा एबसुनि बानजायनाय, बे बानजायनायाव दिनैनि बे 78थि भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि बे 15 आगस्टआव नैबे लोगोआरि जोलुर बादायलायनायखौ खालामदों। बेवहाय बयबो रायजो राजाफ्रा आरो हालामनि मानसिफ्रा गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो आं बुंनो थाङो जे इयुन फैबाय थानाय समफ्राव जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि गथ' गथायफ्रा, जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि सोलोंथाइखौबो लोगोसे लालांफागोन आरो सोलोंथाइनि गेजेरजों गावनि गेलेनायखौबो माने लालांबाय थागोन। बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'बाय। थारैनो दिनैनि जि नुथाय, बे थारैनो बेखौ नायोब्ला बर' हारिजों लोगोसे फुटबला मोनसे गोथौ सोमोन्दो दं। थारैनो बे बाथ्राखौ सैथो सानो आं। नंगौ, फुटबला बुंनो थांब्ला जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बा जायगानि मानसिफ्रा बा भारत हादोरनि मानसिफ्रा फुटबलखौनो बांसिन मोजांसिन मोनो। दा बे बिथिङाव दा फुटबल होनना बुङोब्ला जोंनि बर' माहारिफ्रा दायो जथेस्थ' माने आवगायनायखौ आं नुदों। दा जाबाय थानाय जिथु डुरान्ड काप, बे डुरान्ड कापआव जोंनि बड'लेण्ड एफसियाबो बेवहाय जायगा मोनदों आरो बेजों लोगोसे बेवहाय जोंनि बर' गेलेग्राफ्रा, लाइमोनफोरा
बेवहाय बाहागो लानो हादों आरो बेजोंनो जोंनि बर'नि माखासे सिनायथिखौ आरो जौगाखांनायखौ माने लाबोनो हागोन होननानै आं आसा दङ।